आं दायो बे आदानिखौ सानाय दोनबाय दानाव दा नङा दा दालिखौ सानायबाय खालाया गरम जायोलै खालाया गरम जायो बारा हाया अलाय फिसा फिसाखौ बारा गुदुं नङा आलुखौ सानाय दै गोथाव नंगौना नङा बिसोरनि दा गोथाव माथो आंहा आदायालाय खै बोसोर मावखो आङो आं बारा बोसोर जायाखै 5 बोसोर जाबाय आङो मावनाया औ सोलोंनो आंखौ आदाया मावनाया 5 बोसोर जाबाय हबयावबो संदोंमोन बियो बर' बाप्टिस्ट कनभेन्सनाव हबयाव संदोंमन बिदिनो संनायमोन आं नुदोंमोन मबाइलाव बै इंलिस बुंनाया माथो वा डेन्जार माथो वाट आत्ता बिनिया बिराद गोथावलाय बियो सोरबाफोरा हाबायाव खामानि मावनो नांगौ जादोंब्ला बिथांखौ थांनो हागोन चेन्नाइआव 5 बोसोर मावबाय आङो बेंगलराव 5 बोसोर मावबाय आङो केन्टिनाव बिराद गोथावलाय नै आदा संनाया बिराद गोथाव नै बबे प्रग्रामाव जाफैदोंलाय बबे गामियाव मा प्रग्राममोन बन्द्रबेनो मा प्रग्राम बेला जोंनि आन्चलिकनि माबा खनमरान होफैदिया सिगां मस्ला होआखैमोन दानिया होबाय आरो होबाय जोंनियालाय बेलेगमोन जाना नायनोसै मस्ला बिलाइ होनायानो माथो गोथाव जायो जोंनिया मस्ला होआखैमोन ना बाहाय देर जाबाय दायोबा हले पुरा मस्ला मस्लि गासिबो नांजोबबाय आरो संनाय संनाय गासिबो नांजोबबाय मस्ला बिलाइजों माने गोथाव जायो गोथाव जायो माबायदि मस्ला बिलाइ माबायदि बियो तारमाने स्वादखौ टेस्टखौ लाबोयो आरो बियो दुनिया मस्ला हारा दुनिया नाङो तारमाने बेमारखौबो सोखायो बेमारथ' जाया बिदों जेनेबा बेमारखौ सोखायो बेमारखौ सोखायो आरो बे जोंनि बर'नि ट्रेडिसनेल माबा आरो बियो मस्ला आरो बियो औ नंगौ जोंनि आसामनि आरो जाबाय जोंनियानो बेखौ खांसै आरो जाबाय जाबाय जानालाय खानाय नायनायालाय माथो खालाय नायना बुङा दे खालायाथ' खालायखौ सोङो खानाय नायना बिराद गोथाव माथो बिराद गोथाव आरो नोंथां बरिया बहुत टेस्टि जादों बरिया जानायदो खानायदो बरियालै गासै गोथावलै जानो बिराद गोथाव जागोन नै माबायदि रानदों नायदो नायदो अमाया बेलेमा अमा आरो दाउफोरा दाउ दिनै गैथ'वा ओमफ्राय ना दोङो नै खाबाबो दै खालाय खामाखै दे खालाय खामाखै अमा बिदिसो जादों दैया जाखांबायब्रा आङो जाखांबाय बावैयाव जाबाय बारे दैयाबो दिनै दैया गासै दं मेखांसे दङ दैया गासै दं मेखांसे दङ 1500 दैया बथला 2000 अ नै आरो बेयो ओंखाम नै दालियाव मा होखो सारा आयंआ बुंनो हायोबा हालदि संख्रै आरो मस्ला सामब्राम ओमफ्राय होफ्रामजोब्बाय आरो गैला रुदोंसो ना रुदों दाबो थानाय नायसिगोन नै आं दायो सानाय नायनोसै लाबो आंबो थानाय नायनो हरलाय सानाय नायगोन नोंनो सानायखौ बन्द्रबननि माने बाप्टिस्ताननि माने सानाय नायदो दालिया आयंआ संदों दै नायसै संग्राया नांगोन ना नाङाखै होनबाथ' गोथाव नङा नायसै दे नै बिराद गोथावथार माथो बारे बिराद गोथावलै राइट बिराद गोथाव जागोन बिराद गोथाव माथो बारे गोथावलै बिराद गोथाव माथो दिनै बिराद गोथाव जागोनलै नों दायो जों संनाय दालिदों मा बेदरखौ जागोन जिखुनु मा मोनो अमा दोङो दाउ मोनोबालाय दाउ मोनसै दाउबो गैया ना दङो ना दोङो अमा दोङोबा अमा दोङो लाब्रा दोङो जागोन
दिनैनि बेदरा बिराद गोथाव जागोनलै गोथाव जायो दिनैनि बेदरा बिराद गोथाव जागोन गोथाव नोंथाङालाय मा होखो बेयाव फार्स्टआव थाव होबाय बेयाव माबायाव गलपारायाव बिथै होनना बुङो अ नंगौ ना ओमफ्राय सानजारियाव थै अ थै अ ओमफ्राय मा होखो नों बेयाव एकदम होनांगौखिनिखौ होजोब्बाय मस्ला मस्लि ओमफ्राय गासिबो गासिबो ना बेयो ना बेदर मोनबाय नालाय बायलाय मोनबाय ब जाथ'वाखै बेदर खारना एरना मोनबायबालाय आरो नायनांसिगोन दा नायगोनसो खिलाय नायनो नै बेदरा ओइलाय माथो मोनबायानो माथो मोनबाय मोनथारबायानो बिथाङाबो दं माथो साराबो दोङो नोंहालाय आदायालाय मा खालामदों बेदर संनाय माथो संथाराखैलै बेलेगनि जागासो माथो बिलाय आं संखांबाय संखांबाय दाहा गैला बेलाय मा जागोन आंलै बेहालाय मा संदों आरो बे लाब्रा संदों आलु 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 नासो होनदों माथो ना होगोन बेयाव ना होगोन नोंथाङा लाब्रा संदों ओमफ्राय नों बेयाव मा होगोन सारा लाब्रा ओमफ्राय मा होगोन जेबो होआखै जेबो होआखै डाइरेक्ट आलु जानानैथ' माबायदि मोनखो गोथाव ए नोंथाङा जाना हो सनमिलनाव फैनानै माबायदि मोनखो मोजां राइट नोंथाङाथ' माथो खमसो जाखो हालालाय बारा जानो हाया नोंथां माथो जाखांबायबो मारै मोनदोंलै जानानै मोजां नोंथाङा ज' जानानै माबायदि मोनखो माथो बेदरानो आग्लायदों बेदरखौ मेजेमखाय जानो हाला जानो हाला न'आव जाना फैखानाय मोनदां आङो न'आवबो जानो हायाखै नंगौ मा बेदरखौ जानो मोजां मोनो अमा बेदरखौ जानो मोजां मोनो आङो आरो नाखौथ' गाहाम मोना आङो अमा बयलार मोजां मोनो ओमफ्राय आरो मा आरो माखौ मोजां मोना गासिखौबो मोजां मोनो आङो नाखौल' मोजां मोना दे ओंखाम रानग्राफोरानो नै आरो संग्राबो ओंखाम संग्राबो आरो ओंखाम रानग्राबो मोननै नारे मोननै मिसादां मा मिसा दोनो नोंनाव मिसा जायो नामा नोंथाङाथ' आरो दालि रानदो बेबो मिसानो हरथालै बेलेग गामिया मा आंथ' जाखांबाय मारै बुरजा नोंथाङाथ' ओइ जाबावदे लाबावना लाबो ओंखाम लाबो बेनो ओंखाम नांगौ नै आरो नोंथाङालाय नांबावगौमोन सनमोननाव बारा मोनजायालै होमबालाय बेखौ लोंसै दैखौ लोंदों साराबो दं माथो दालाय मा बेदर दाखो नोंथाङा अमा बेदर आरो अमा आन्था जादों आरो नों मा बेदर जायोलै अमा बोरमा दाउ गासिखौबो जायो गासिबो नोंहा आरो जाखांनो हाथ'बाखै माथो अबे गामिनिमोन बियो माहाबा नुनायनि थानुदां बायगोन बारायनो नामा मा होनो गोथाव नोंथाङाथ' जाखांबाय मारै दाथ' दै बेखौ मा बुङो लकेलनि ना बेलेगनि लकेल नंगौ नोंथाङाथ' जाखांबाय दालाय मा बुंनो हागोन
एकदम बरियामोन कुन्द्रबिला बिराद खमदों औ नंगौ गुन्द्रुबनिया दैखौबो 200 फुटनि अ दै कुसिनिबो थाखाय गगा मोननायनि बायदि खालामना होदों रायजोफ्रा बेदराबो बिराद गोथाव जादों एखरो आखाया हानि मिलासै अ अ आखायाबो फानलु सेफ्लेनानैबो बिराद आराम जादों जानो नंगौ ना नों मा बेदर जानो मोजां मोनो गासिखौबो आंथ' बेदर होनबाला गासैखौबो जाजोबो नंगौ ना माने बादानो गैया दे होमबा नंगौ साराथ' माथो आं पाता मोनाखै नोंथाङाथ' मा बेदर जानो मोजां मोनो अमा बेदर ओमफ्राय दाउ बेदर ओमफ्राय लकेल दाउ आरो बायदि मोजां मोनो बेलेगखौ जाबां आं नंगौ बिसोर मोननैयानो फेभरेट दायो जोङो जाबाय थानोसै बा आयो बुंदो बे अरगाया नाय बायदि मानसिनि जादों हेरा मानसिनि जाखायो दायो जोङो मोनजासिगोन नोलाय मोनजासिगोन ना मोनजामारसिगोन नै जानांगौलै गोथाव गोथां हो गोथां दा मोनबायलै नै मोनजानो भाजियाबो रानदों नै गासिबो दायो जोङो मोनजामारसिगोन नै गोथाव ना गोथाव